তীব্র মত ফেরে খাবাই খুবাই লাম সরবো বিজেপি একজনে পুরা হালগে ফেরে খাবাই খুবাই লাম সরবো বুবাগ্রাকি তিনি bo parao kaibusok butar rok tini tipromo thaw banarom pheke তিনি ও জায়গাও তীব্রমা বুয়াগ্রানো হামজাগৈ বিষ্ণু দেববর্মা পারাও 8 ফ্যামিলিनि বরক তিনি জয়েন খাইफैखा जों 8 हिंके 8 न सानाय 80 हिन सागला 8000 हिन सागला 8 फैमिलिनि बरकनो তিনি और जॉइनिंग खाइफैखा बरकनो बेलायखे खाबाय लामसगो तामनि हिंखाय दफानो हामजागै ताबुक सिजानानि जरा मानथायनो सानमानि जराबले ताबुक फाइया ताबुक थानसांगिया पालबाकसांगियाखौ बुफुरुंनायबा हयतो राजनीतिनि माध्यमै फानं सितुं तफनो थानसा खायि जों दिनै मानथायसो साननानैबा आमगै बरकनो खाबाय खुबाय लामसगै आं बरकनोबो आंनि कंग्रेचुलेशन्स याफारै दफानि सामुं बरकबो खायनाय ककनो फारि तालांनाय होननाय आं खाखाय बरकनो दिनै लामसबाय दिनै जे फाइनेरक लाइथांनाय कंग्रेस सितुं तफनो बुवाग्रानो हामजागै फाइमानिबा आबोसे कतर कक तामनि हिंखाय केबोनि एगेन्सो सावैतो जों और बरकनो रिंगैतुमानिया एबाखाय बरकनो जों अबहायरिनाय नि कक रिंगैतुमानि बुया बुसखांगो नाहार मुंतामो आबनो नाहारैसे बरकनो दिनै जेसेक मानसा केपासिटिनि बिसिं जों बरकनो बुजिरुबै चाइतंमानि बिसिंतै फाइमानिबा बरक दिनै साबाय खै हाम फाइमानि बागै बरकनो दैसा हामबाय दं आगिबो पार्टी दंमोन बिजेपि তিনি তীব্র মথাও দিন ইয়াতে খরক বর্ষ বুতার তো দিন জয়েন খাইবে তীব্র মথাও उनको दफाको फैया राजानि उनको हामजागै नैनि याते खरक बुसुकना आजको परिवार 24 उतार बो पार विष्णु देवरम पारा बीजेपी बदल न याकारि फैमानि ताकति प्रमोट फायै बुसुदरते सामुं गाहाम खालामनो हाय संगिना हारका अब तो गाहाम नंनाय राजानि उनको तै महाराज राजानि बागै खायनानै फैया जखन गाहाम नंनाय बीजेपी आनि बारजा उनको दंने तिस्तामक